हेलौ लोगोफोर मा खबर जानो हागौ मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आं दिनै नोंसोरनो खोन्थागोन जे लाइक आपनिफ्राय मारै फैसा मोनो मानसिफ्रा भिडिअ बानायदों भिडिअ आगारदों बहुत मानसिफ्रानो मिन्थिया आं दिनै जाय मिन्थिया बिसोरनो खोन्थागोन आरो जाय मिन्थिखायो बिसोरनि थाखायथ' अरजाला जाय मिन्थिया आं बिसोरनो खोन्थानो सानदों जे लाइक आपनिफ्राय मारै फैसा मोनो भिडिअखौ लास्टसिम नायबानो जाबाय जों बांद्राय गोबाव खालामला भिडिअखौ आराम्भ खालामसै फैदो जोङो जोंनि प्रफाइल्सआव थांग्रोनांगोन आं लाइक आपआव लांसै लाइक आपआव फैबाय दानिया आं खोन्थागोन जे जोङो मारै लाइक आपनिफ्राय फैसाखौ मोनो माबोरै आं आंनि प्रफाइल्सआव लांसै नैबेयाव आं आंनि प्रफाइल्सआव क्लिक खालामबाय बेयाव थाङो जोंना वालेटआव थांनांगोन नैबे वालेट लिरनाय दङ नै बे वालेटआव जोङो क्लिक खालामनांगोन वालेटआव क्लिक खालामबाय बेयाव नैबिदि इन्टारफेस जागोन बेयाव लिरनाय दं डायमन्ड्स ओमफ्राय मोनसे बेन्स दा जोङो नैबे डायमन्ड्सआ जाहैबाय मानसिफ्रा हरनाय आरो बे मानसिफोर हरनायखौ जोङो बैनो फाननो हायो माने बे लाइक आपआव फानहरनो हायो नैबेजों जोङो फैसाखौ मोनो दा बेन्सखौ मारै फानहरो नैबेयाव लांनांगोन जोङो बेनि थाखाय लांनांगोन नैबे बेन्स लिरनाया बेयाव आं बेन्स लिरनायाव क्लिक खालामबाय बेयाव नैबिदि ओंखारगोन आरो बिदि इन्टारफेस जागोन बेयाव ओंखारना फैनाय एक्सचेन्ज डायमन्ड्स एक्सचेन्ज रिवार्ड्स दा जोङो फैसाखौ मोननो थाखाय नैबे एक्सचेन्जआव होनांगोन आरो 210 बेन्सआव नैबेयाव लिरनाय दं 210 बेन्सआव $1 नैबेयाव लिरनाय दं जोङो नैबे एक्सचेन्ज डायमन्ड्सआव क्लिक खालामनानै नायनोसै बेयाव आंनि पासवर्ड दं दा नैबेयाव देखायदों जे मोनथाम डायमन्ड जोङो फानबा 10 थाखा मोनगोन 30 थाखा 100 थाखा 300 थाखा 1000 थिग बे सिस्टेम दा नैबेनिफ्राय जोङो डायमन्ड्सखौ बायनांगौ दा बेनिफ्राय डायमन्ड्सआव गासिबो आरएस लिरनाय दङ दा 42 डायमन्ड्स बायबा जोङो 90 थाखा लागोन नैबेयाव होदों 42 डायमन्ड्स बायबा 90 थाखा नैबेयाव होदों 295 डायमन्ड्स बायबा 590 नैबेयाव होदों 845 डायमन्ड्स बायबा बेयाव 1650 थाखा 1650 जोङो दा डायमन्ड्सखौ बायनांगोन आरो दा बायथ'ला देखायथ'ला जायखिजाया आं खोन्थाबाय आरो बे डायमन्ड्सखौ बोरै मानसिफोरनाव हरो थिग आं बेखौ देखायगोन जेनेबा जों ओरैनो हमनानै ला मोनसे भिडिअ नायनोसै दा नैबे जाहैबाय दस्रानि भिडिअ बे दस्रानि भिडिअ बे दस्रानि भिडिअ दा जोङो बिनो डायमन्ड्सखौ हरगोन आरो बेयाव डायमन्ड्सखौ हरनो थाखाय नैबे लास्ट खनायाव नैबेयाव डायमन्ड्सखौ बेयाव हरनो हायो नैबे लास्ट खनायाव गिफ्टनि माबा दङ सावगारि दङ बेयाव डायमन्ड्सखौ जोङो हरनो हायो बेयाव जोङो डायमन्ड्सखौ हरबा बैनाव एड जाहैगोन बेखौनो बे बैयाव फानहरनानै
फैसा बादि मोनगोन आरो फैसा जानानै मोनगोन। स' बिदिनो फैसाखौ जोङो लाइक आपनिफ्राय खामायनो हायो। स' नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। दिनैनि थाखाय एसेबांसै। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोआव बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ मोनबाय थायो। मानोना आं बिदि गोदान भिडिअ इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थायो। स' दिनैनि थाखाय एसेबांसै। बाय बाय।